दा जोंहा नै 4टा जानाय लोगो लोगो जोंहा नै बेवहाय लाइभ स्ट्रिम नुबाय थागोन आरोना लोगोफोर बेवहाय दिनैसो फार्स्ट टाइम आरोना बे लोगोफोरजों दा नै सिलायाव हाबफैबाय आं नोंथांमोननो देखायनोसै बिल्डिंआ बेनो ओमफ्राय नै जोंहा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बिल्डिं दिनैसो फार्स्ट टाइमलै नायनानै लादो लोगोफोर। हेलौ लोगोफोर दिनै 35थि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि थैनाय सान 1 मे दा जोंहा नैबे थुलुंगाफुरियाव जे जायगायाव जोंहा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ फबदोंमोन बे जायगायाव जोंहा थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै माखासे हाबाफारिफोर लानाय जादों। दा नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों देखायगोन अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसे अन्नानै लाइक खालाम आरो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुङावहाय मोनफा मोनफा कमेन्ट खालामनानै दोनहरबानो जाबाय दे लोगोफोर। ইন্টেলেকচুৱেল ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক তেখেতক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আশা ৰাখিছোঁ আজি ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ সহযোগত বড'ফা উपेन्द्र नाथ ब्रह्মৰ নামত যি আজি ৰাস্তা ইন'গ্ৰেশ্যন जों लागोन बड'फानि लामाखौ बड'फानि सानथौ सानस्रि जिउ लावथों आदरणीय जनाबले मैं अनुरोध जनाय आखाइ खबनानै आरो यात उपस्थित আছে बरायनो थाखायबो खावलायबाय आखाइ खबना हो लोगोफोर जोंहा दा माने बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि थमावहाय माने बिबार बावसिगोन आरो ओमफ्राय आं नोंथांमोननो नैबेखौ देखायनाय जायाखैमोन सिगां समाव आं भिडिअ बानायबा बे कमप्लिट जायाखैमोन नालाय ओमफ्राय दिनै बिराद मोजां साजायदों आरो दा नै बिदि नुबाय लोगोफोर बिराद मोजां समायबाय आरो ओमफ्राय गेजेरावहाय नै माबायदि नुयो लोगोफोर जोंहा नै दा बिदि नुयो आरोना बिराद मोजां साजायदों। जोंहा दा माने नैबे मुसुखायाव थमावहाय माने बिबार बावनो नागिरदों सारमोनहा जोंहा दिनै माने स्टुडेन्टफ्राबो बिराद बुरजा फैदों आरोना दिनै बांसिन दाखालि माने जोनोम सानावहाय मानसिफ्रानो गैयामोन बेबायदि ओमफ्राय गासिबो मानसि गोजा जोबना आरोना स्टुडेन्ट गोजा जोंनि दतमानि दायित्व बिबाननि हिसाबजों जोंहा क'क्राझारनि डिसि बायद' दं बायद'खौबो बिबार बावनो थाखाय आं खावलायदों आरो डिरेक्टर राहुल दास सारखौबो जोंहा दायो माने बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुसुखायावहाय बिबार बावगासिनो दं आरो दसे देखायनोसै नै गार्लस स्कुलनि राहुल दास सारखौबो बिबार बावनो थाखाय खावलायदों। लोगोफोर नै आंहा दा आंनि फंबाय बिनानावमोनखौ लोगो मोनलायबाय बड'फा इउ एन ब्रह्म कलेजनि फंबायमोन नै फंबाय थेख्रे आरो जोंहा ओरैथिं हालौ होनदोंमोन नामा आरो नैथिं जोंहा बिनानाव महिमा बेनिफ्राय बिनानाव हायना आरो जोंहा ओरैथिं माखासे बिनानावफोर दंबावो आरो जोंहा आरो दंबावो नै मानिनां फैजासाद दाउदै फंबाय ओमफ्राय नैबे जोंहा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि थैनाय सान बे थैनाय सानावहाय जोंहा मा हाबाफारि लानाय जादोंमोन एसे खोन्थादो दे। हाबाफारिया जोंहा दिनैहाय जेनेबा बड'फानि 35थि थैनाय सान दा बे हिसाबै जोंहा माने दतमा जोंनि थुलुंगाफुरियावहाय जा बोसोरफ्रोमबो थैनाय आरो बार्थडे जेनेबा जोनोम सान बे मोननैखौ फालिबाय थायो दा बे हिसाबै जोंहा देग्लायबो 2025नि जे थैनाय सान बे 35थि बेखौ जों दिनै फालिदों आरोखि दा बेयाव जा गिबियैनो माने फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन दा बे जानानै थांबाय आरो बेनिफ्राय बड'फानि जे थैनायनि माबायावहाय जायगायावहाय बे माने बिबार बावनाय बेबो जानानै थांबाय आरो बड'फानि मुसुखायाव जोंहा बिबार बावनाय बेबो दा जानानै थांबाय दा जोंहा दिल्लीयावबो बड'फानि मुङै जि मोनसे लामा बेखेवनाय दा बे बेखेवनाय हाबाफारियाव गोबांथार गिदिर गिदिर सुबुंफोरा थांबाय दा जोंहा ओरैजायहाय बांद्राय माने हाइ लेभेलनि मानसिफोर थालाङासै दा बे हिसाबै जोंहा बेयाव सावरायमेला जायासै आरोखि दा जोंहा कालचार कमप्लेक्सआव माने जों बड'फानि
बिमा बर'नि बिफा हिसाबै दा कालचार कमप्लेक्सआव आरो बिनि सायावनो जा सावरायनाय हाबाफारिया फिसाबाबो लादों आरोखि माने बे जानांगौ हिसाबै बिनिफ्राय बेसेसो टाइमावहाय माबागोन बेखेवगोन बे लामाखौथ' दा सारिथा ओंखारगोन माने लाइभ स्ट्रिम मोनगोन जाहैबाय टिभिफोरावबो होगोन खोमा ना बयबो नायदो माने जोंनि बर'नि बिफानि हिसाबै आरो मोनसे एसेबा गिदिर लामानि मुं मोननांगौआ गोरलै नङा माने दिल्लीफोर बायदियावहाय जोंनि बर'फोरनि नामावहाय माने लामा जानाया जोंनि बिराद माने गोग्गाथाव बाथ्रा आरो जाथावना दा मिथिबाय लोगोफोर बिनिफ्राय नोंथांमोनहा जे आंनि भिडिअ माने अमा हमनाय दुरुं बोनायखौ बिराद मानसिफोर नायो नाथाय नैबे भिडिअखौहाय अननानै नोंथांमोना नायदोंब्ला शेयार खालामना हो आरो अननानै नोंथांमोना बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुङावहाय मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय भिडिअखौ आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय मानो होनब्ला बे भिडिअआ इम्परटेन्ट जोंनि थाखाय दा नोंथांमोना नायलांबाय थाबावदो आरो दंबावो जोंहा जोंना रांगा मादा देंखो मोनसो माबि सिगां लांगोन ओमफ्राय सिथाव एन्थाब फिथा लोगोफोर जों माने नै सानसेरां फंबायजों आंजों माने जोंहा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि न'आवहाय फैदों लोगोफोरनि बरागारियाव दिनैसो फार्स्ट टाइम आरोना बे बिल्डिं दा एसे भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै फैफेराखैबो नालाय दिनै फार्स्ट टाइम हाबफैनोसै ओमफ्राय नै जोंहा गामिनि बरागारि गामिनि आंहा मा जागोनथाय माबा बेखौ बिहाव जाबाय नालाय उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ बियादै होमबा मादै मादैसो जागोन आरो लोगोफोरजों दा नै सिलायाव हाबफैबाय आं नोंथांमोननो देखायनोसै बिल्डिंआ बेनो ओमफ्राय नै जोंहा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बिल्डिं दिनैसो फार्स्ट टाइमलै ओमफ्राय नै जोंहा आदाया आहा मा जायोमोनथाय आहा बिदासो जायोमोनदां बिदासो जों लागोनिखा बेहा गयबारिनि दा बरागारियाव थाफैबाय गोबाव बोसोर जाबाय बिदिनो 16-17 बोसोर जाफैबाय आं बे बड'फानि बाजिया बिनिखा नालाय एसे खोन्थादो दे मारै मारै बाजिया अबेमोनलाय बाजिया गैथ'आ दे माने दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय ओमफ्राय दा नायलांबाय था लोगो गोजौआव गाखोनोसै नैबेहा नै माबा हल जाहैबाय बेहा मिटिं जानाय बेवहाय माबाफोर सावरायनाय जायोना मिटिंफोर दिनैसो हाबफैफेरदोंलां आदा बेनो मोजां ना नै सानसेरां फंबायाबो माने खनसेबो फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम फैनानै माबायदि मोनदों एसे मे 2025 माने बड'फानि थैनाय सान दा बेखौ दतमा थुलुंगाफुरियाव जोङो बिबार बावनाय फालिदोंमोन मान बावनाय ओमफ्राय बेनिफ्राय जों दा नैबे बड'फानि न' बरागारियाव फैदों दिनै गिबि खेब फैदों ओमफ्राय मोजां मोनदों माने बेयाव फैनानै मोनसे जारिमिन गोसोआव फैदों बा गोसोआव मोनसे जारिमिना जाखांदों आरो गोदोनि बड'फानि माने बड'फाखौथ' जों नुवासै अब्लाबो बिथाङा माबादिमोन बे गोसोआव फैदों आरो ओमफ्राय बिथांनि आं माखासे बे नैबे न'आवहाय गोबां बड'लेण्ड सोमावसारनायनि फटकफोर दङ बेखौ नायनानै एसे मोजां मोनदों ओमफ्राय गोसोआव माने एसे दुंब्रुद खालामदों आरो गोसोखौ माने जारिमिन जाखांनानै दा बेनो जोबोद मोजां नैबे न' बेवहाय गोबां जारिमिन फटक दङ जारिमिनारि बड'लेण्ड सोमावसारनायनि ओरै गासिबो सोरगिदिं फटक दंजोबो आरो आङो एसे देखायनोसै लोगोफोर नोंथांमोननो आं फारि फारि देखायनोसै बड'लेण्ड मुभमेन्टनि बियो नै मायथाइबो दंखायो एसे नायनानै लादो लोगोफोर मायथाइबो होना दं
लाइटजों मोजां मोनो एसे 5टा 4:30 बिदिनो गोबां फटकफोर दङ आदा जोंहा नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गामियावहाय मा माबाफोर हाबाफारिफोर दंबावो दा जेनेबा मोनाबिलिनि प्रग्राम लादों जे निउ दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मार्ट बोर्ड खुलिनायनि लाइभ शुटिं खालायदों दा 4टानिफ्राय जागायनानै 5टा 5:30सिमाव जोबगोन आरो दा जोंनि बरागारिनि LP स्कुलाव खालायनाय जादों ओमफ्राय आलारि बाथि सावगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ रुंसारि जानायनि गोसो लानानै मोनाबिलि गासैबो लामायावनो बाथि सावनाय हाबाफारि लादों लोगोफोर जों दा माने बिल्डिं गोजौआव टपआवहाय दंफैयो आरो ओमफ्राय नै दिनै फार्स्ट टाइम माने बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आवहाय फैनानै गोजोननाय मोनबाय आरो मानो होनब्ला उनावहाय फैबावबाय थागोन ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम फैनायखाय माने थांनोनो बादों आरो भिडिअ बानायबाय थानो लुबैदों ओमफ्राय गोजौनिफ्राय नै माबायदि नुयो बरागारि गामि आरोना ओमफ्राय आङो नोंथांमोननो दा नैबे बरागारि LP स्कुलावहाय माने दा 4टायाव लाइभ स्ट्रिम दं नालाय आं एसे देखायहैनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामनो नाङा अननानै जाय गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर माने आंबो दतमानिनोखा नालाय माने दतमा एरियानि भिडिअ बानायनाय समावहाय जाहाथे आंनि चेनेलावहाय नुबाय थायो ओमफ्राय सानसोरां दसे बे माबा लाइभ स्ट्रिम होगोनावहाय थां दसे ओरैनो देखायलायनोसै औ माने जों दाहाय बेलासियाव फैनो हायोबा फैनोसै फैनो हायाबा जिखुनु जाया नायनोसै आरो जोंबो लोगोफोर न'खौ ओरैबायदि जा मोजां लुनानै दोनखादोंना बिराद मोजां मोनबाय दिनै फैनानै फार्स्ट टाइम ओमफ्राय जों दा LP स्कुलाव थांसै जों दा माने LP स्कुलाव सफैबाय एसे देखायनोसै नै मख्रापारा गुदि फरायसालिनि लोगोफोर नै जोंहा स्टेजबो बानायखादों दा एसे प्रग्राम जागोन बे ओमफ्राय नैबे सिङावनो आरोना लाइभ स्ट्रिम जागोन ना बे सिङावहायनो आं एसे देखायनोसै दा जोंहा नै 4टा जानाय लोगो लोगो जोंहा नैबेवहाय लाइभ स्ट्रिम नुबाय थागोन आरोना लोगोफोर बेवहाय टिभि लगायखाबाय पर्दा ओमफ्राय जोंहा नै ओरैथिं नानिमोन ओइ नानिमोन लाजिबावबाय दां मा नाम नानि नोंसिना मिथिखा दा टाइम मोनबा बेलासियाव फैनानै नायनाय जाबाय नायफिनसै लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोननो एसे देखायखाबाय आदसा नै माने बेवहाय आलदा आलदा जायगानि नाम दंखायो र' आं देखायहैनि जोंहा नै तामुलपुर गवालपारा ओमफ्राय ओरैथिं राजेश ओमफ्राय ओरैथिं गहपुर माने जायगानि नाम दंजोबखायो खाथियाव माने गावजोबनाय नुयो जाय नायनो नोंथांमोनहा बेयाव फैनानै नायफैनो हागोन आरो लाइभ स्ट्रिम अन्ना भाई ये सही जगह पे पहुंचा है आं दा थुलुंगाफुरियाव फैफिनबाय ओमफ्राय भिडिअखौ आं थुलुंगाफुरिनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन मानो होनब्ला प्रग्रामा जोंहा बे थुलुंगाफुरिनिफ्रायनो स्टार्ट जादोंमोन नालाय लोगोफोर बेनिफ्राय आं न'आव थांबाय भिडिअ खालामहैबाय दा भिडिअखौ माबायदि मोनखो लोगोफोर अननानै लाइक खालाम दे जोंहा माने बेबायदि भिडिअ खालामनांगौबाबो बिराद माने गोसो होनानै बानायनांगौ जायो माने बयबो अननानै अनसाय जाहाथे उनावहाय आं मोजां भिडिअ लाबोनो हायो बेनिफ्राय भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे लोगोफोर दा बेलासियाव माने लाइभ स्ट्रिम नायनाय जायोबा आङो भिडिअ खालामगोन दा अननानै मोनफा मोनफा बयबो लाइक खालाम होमबाना 1K 2K लाइक फैगोन ना नोंथांमोनहा लाइक खालामा आरो जाय नोंथांमोनहा भिडिअखौ जाजेननायावनो स्किप खालामो नोंथांमोनहा मा होनबावनो आरो नोंथांमोनखौ आरो जाय जोबजासिम नायो थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम ओमफ्राय जाय चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे लोगोफोर आंनि चेनेलखौहाय दा बेखिनियाव फोजोबसै दे लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय